जोङो दा एसे बादि खालामग्रा मोनसे पार्टी हिसाबै UPPL party हिसाबै जोङो बुंगोन जोङो मिशन 6 सयथायावबो सयथा जोङो लानो थाखाय जुजिदों। मानगोनां प्रमद बर' सारा जे गोदोनि बायदि इयुथखौ सोरखौबा बुहैनो सोरखौबा धमखि हैनो थाखाय इयुथ खालामाखै। जोङो BTR हालामाव सान्थि लाखिनो थाखाय गिबियावनो जों साखाफारा जादों। मानो होनोबा बै थांनाय 17 बोसोराव जोङो बिराद दाङा हांगामा जानायखौ नुनो मोनदोंमोन। फैबाय थानाय 2025 नि इलेकसननि थाखाय जोङो खोब सांग्रां आरो खोब साखाफारा। गिबियावनो जोङो इयुथ हिसाबै जोङो BTR हालामाव सान्थि लाखिनो थाखाय गिबियावनो जों साखाफारा जादों। मानो होनोबा बै थांनाय 17 बोसोराव जोङो बिराद दाङा हांगामा जानायखौ नुनो मोनदोंमोन। फार्स्ट जोङो सान्थि लाखिदों। सान्थिखौनो सान्थिनि थाखाय जोङो क'क्राझार जिल्ला इयुथ हिसाबै जों खामानि मावगोन। मानोना मानगोनां प्रमद बर' सारा जे गोदोनि बायदि इयुथखौ सोरखौबा बुहैनो सोरखौबा धमखि हैनो थाखाय इयुथ खालामाखै। मा इयुथखौ लाइमोनफोरजों लोगो नांनानै माबोरैहाय लाइमोनफोरनि मोजां खामानि मावनानै BTR आव सान्थि लाबोनो हायो, जोंनि लाइमोनफोरखौ मारैहाय सोलोंथाइ फारसे, गेलेनाय फारसे, हारिमु फारसे खामानि मावनानै मारैहाय जौगाहोनो हायो, बेजों मारैहाय गोजोन दानो हायो, बिनि थाखायसो इयुथखौ दानाय जादों। नोंथांमोना जे खामानि मावलांनो गोसो जायो बे इयुथ लाइमोनफोरनि थाखाय? लाइमोनफोरनि थाखाय जोङोहाय BTR गभर्नमेन्टआ जिबायदि माने फ्लेगशिप बिथांखिफोर लादों, जों बे बिथांखिनि दारैनो जोङो लाइमोनफोरखौ सहाय खालामनायनि गेजेरजों जोङो मदद खालामनायनि गेजेरजों जों लाइमोनफोरखौ फोजाखांनो नागिरदों। मानोना BTR गभर्नमेन्टआ लाइमोनफोरनो मा खालामदों, सोलोंथाइ बिथिङाव सुपार 50 नोंथांमोना खोनादों, सुपार 50 माने कचिं फ्रि कचिं खालामनायनि गेजेरजों मारैहाय लाइमोनफोरखौ डक्टर इन्जिनियार खालामनो हायो बिनि सिन्था धारनाखौ नोंथांमोना हयथ' नुनो मोनदों। आरो बेनि अनगायैबो लाइमोनफोरखौ खननाय मोसानायनि फारसे मारैहाय आवगायलांहोनो हायो बेनि फारसे हारिमु बिथिङाव नोंथांमोना हयथ' एसे सिगाङाव रागा मोननाय मोनसे BTR गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे हाबाफारि लानायखौ नुदों। बेफोर गासैखौबो जुथायनानै माखासे हाबाफारिफोर लाबाय थानायखौ नुबोदों आरो बेखौनो दिथा होनानै जों मावलांबाय थागोन। आरो बावैसो सिगां जे मानगोनां प्रमद बर' सारा जे गावनि हारिखौ फोथैनानै राजनिथि खालामनायखौ जों मालाबा नुवाखै, नङा होमबा? सोरबा सोरबा बुंलाबायो प्रमद बर'आ हारि फानबाय जाथि फानबाय होनलाबायनानै। दा मा जादों, हारिखौ गेरेमसा खालामनायजों लोगोसे जोंनि हारिजों थाफानाय गुबुन गुबुन हारिफोरखौ लानानै मारैहाय साया होनायनि गेजेरजों जे बड'फा बुंनाय जे मारै बर' माहारिखौ गेरेमसा हारि दानाय बे थांखिजोंनो मानगोनां प्रमद बर' सारमोना खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बावैसो एसे सिगाङाव नुबाय जे बर'नि माखासे जि आइ टेक नामा महा उत्सब खालामनानै जे बर'नि गाननाय नङा होमबा, बर'नि जानाय ओंख्रि नङा होमबा, बेफोरखौ लानानै जि आइ टेक खालामनायखौ नोंथांमोना हयथ' नुदों आरो बयबो माने खोनानो मोनदों। दा बेफोरखौ गासैखौबो मारैहाय फोजाखांनायनि गेजेरजों जोङो मारैहाय बर'खौ गेरेमसा हारि दानो हायो, BTR खौ मारैहाय गोजोन आरो सान्थिजों सासन खालामलांबाय थानो हायो, बिनि थाखाय सिन्था खालाम मानगोनां प्रमद बर' सारा खामानि मावगासिनो दङ। आरो बैफोर खामानिखौनो लानानै जोंबो बिथांखौ मदद आरो सहाय होनाय बायदि गासैबो इयुथफोरा मावनो थाखाय साखाफारा जादों। आरो दिनैहाय माखासे फ्लेगशिप स्किमफोरखौ लानानै जोङो गोरिब दुखिया गासैखौबो नोजोर होयै होयै खामानि मावबाय थानायखौ हयथ' नोंथांमोना नुदों। दा जों बेफोरखौ लानानै जों आसा खालामो फैबाय थानाय जेनाखि 2025 मायथाइनि जानो गोनां बिसायख'थि बाहाय निस्सय UPPL सरकारखौ बा UPPL पार्टिखौ गासैबो BTR नि हारसा बर' गासैबो सहाय खालामगोन आरो BTR माने UPPL गभर्नमेन्टखौ लाखिबाय थागोन, बेखौनो जों आसा खालामदों आरो जों फोथायदों। देरहासार जागोन होननानै जोङो दा एसे बादि खालामग्रा मोनसे पार्टी हिसाबै UPPL party हिसाबै जोङो बुंगोन जोङो मिशन 6 सयथायावबो सयथा जोङो लानो थाखाय जुजिदों आरो बियो दिनैनि थारिखआव जोङो जाफुंसारगोन, जोंनि थांखिया जाफुंसारगोन बायदि जोङो। नोजोर बोनो हायो।